लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आं मोनसे गोदान भिडिअ बनायबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं ओमफ्राय आंबो मोजाङै दं आरो ओइ वाटि ओइ बायटि बायटि लिन Pertama ini bandul एकदम हाजो के दां नागिरबावो माबाया ना हाय होनलाय Hai bundul आयु ini beda kasihan itu ओरैना हरलाय एलरिन आंनि थिंना हरलाय apa ini आंनि थिंना हरब्रा बहुत गोबाव दिननि उनाव फेमिलिफोरजों जाथारला बेदों फैदों आरो जोङो लाखिनानै बैग्रि हानदों बैग्रि हाननो नागिरदों र' बैग्रि गोमोन गोमोन जासोना दङ बिरादनो लाखिनानै साफानानै होगोन बैग्रि हानदों बैग्रि हानग्राफ्रा होबाय सासे गाखोबाय नै जा बिबोनांनि हौवा आरो फंबाय गोमोन दङ इयाव गोमोन दङ हाय खन्द' दे आइनो आयु र' नों फुसिनो हाया हरदि गोथावानो एम्फौ गोनांसो बारा गाज्रि नङा ओइनो गोमोन खालायखौ देलाय जालाय गोथाव नंगौना नङा सोदों आं बेगावनो जा गोजा गोजा खायो गोथावथ' दे लाबो anak birat ke bang Madinai Thank you so much. दैलाङाव मोजां जागोन बे गेजेरसो लाखाबाय anak ini juga Ayo, rai babaysa. mami ini aja Asu ko na dilen na. गारि सायाव जाखाबाय नामा गथा नायनो मावबाय नै Sado, unti. Na jayan. Za. ya mana jalan itu jangan nali Sian ma bisa na kadin na. boleh bahasa jago jumpa toh mulan Unti. दखान दङथ' आरो नै दखान गोदान जाबाय Unti. मानसियानो मानसि नाहरो नै मेल्ला मानसि ini ada tanda ओंखामखौ लालायनो Bunti. Olbia. आयु माथो बेलेग बेलेग जाजोबथारबाय फैयावनो सानैसो वाव फै नैयावलाय मा जाखो गोबावथार जाबायना फैया Dia tangan yang gak kecil, tapi ini jasikan. अ गोदान गोदान बानायजोब्बाय दै दंलायबावसो नै Itu susah nama, mama mana itu saya. इथिं लामायानो लामा मोनबाय थासै लामायानो लामा मोनबाय थागोन Mama lama, siapa lama? बिराद मानसिफ्रा इसोरयावनो लाखिबाय खोमा Ini istri. नै इसिबांबा गोबावनि उनाव दिनैसो आंहा Ini karena नै बिराद गिदिर अन्थाइ ओंखारदों आयु थै नै बे दाया सासेबाव खालाला जालायदों
गलांलाबायो गोरलै थांबा थां गाहायाव Mana kayak? पिकनिक जासो गारदों मालाय गिदिंगासिनो नै जोङो फैदों बिथाङा लान्था बिराद लाजियो बिसोरो ओंखारनो हाब जा इन्ट्रेस्ट गाहाय मालाय पिकनिक जानो फैनायफ्रा बेलेग हो गुदुं जाखागोन ना बेरायनो फैनायानो हनै गिदिंबायसो थ' दसे थाबायनोसै आदा संबाय गै लान्था फैलाय फैलाय बेटा मोजां नंगौना नङा फैनाया जायगाया नंगौ नंगौ देथौदो आयौ देथौदोलायनो आइ आइ Rona. Oh, kita. ini kaidu raidu apa ya hai pulau ini gitu apa di mana dengan apa ya ayo sedih sedih ini kaidu dari sana aja फैदोंबाबो जिमान फैबावबाय एसे हाबफैफेराखैनो जोङो इसिमल'सो फैदों नै इसिमल'सो फैदोंमोन ओरैजाय थांफेराखै आरो फैदोंबाबो नैयाव माबा जादोंमोन आंथ' मिथिया 1 जानुवारियाव अबेयाव याव मिथियाना याव गाखोनो मोनगोन ना मोना एबा हाजो दांदो दे हाजो दांदों थाबाय थाग्राया बिराद गिदिर अन्थाइथ' आरो ya keliling dia keliling ayo mieng cepet Ini bola dibuat bakar. ini mama di depan buku ayo ayo Namika, baju kopi. hasilku tangga sampai jaga ini wah cimur ya Baju kopi pos tuh. ayo Kayu lah, kayu lah. keep post no moza Siapa kayu lah? Bonti nak kayu lah. Bonti, aku tolong lagi bah. wow kimira min pernah Adi boy baju simpan dulu. Bye-bye. Good. Sudah. Berat. Jangan kalau naik, mami dulu nak. ya saya satu segini sini long film saya Keliling-keliling Pak. Kalau di sini Medang macam dia kemana?